खुलुमबाय लोगोफोर, आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायना थाबावबाय। नोंथांमोना जायफोरा गोदानै नायदों अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब लाइक खालामनानै होदो आरो लोगोसे आंनि भिडिअखौ जोबजासे नायनानै होदो। आं दिनै मोनसे जायगायाव थांनो नागिरदों, दा आंनि भिडिअखौ नायजोबबा नुलांसिगोन आरो अन्नानै भिडिअखौ बयबो नायजोबदो। आइमोन फैगासिनो दं नालाय बेखौ नेगासिनो आङो दा नै लामायावहाय लोगोफोर। जाग्रा लानो नागिरदों नै। दिनै बुधबारखाय गसाइगाव बाजारा बन्द'जोब जोंना नै। गसाइगावनि बास स्टेन्ड मोनफैबाय नै। गसाइगाव बास स्टेन्ड। नै बावबो नार्सारि दङ नै गोदान। फैनांगौ मालाबा। माइ गायनायाव दिन्थिनांबाय। हाइवे गाखोबाय। जा मोजां नुदों नै बिबार सारि सारि। लांनानै गायहैनांसिगोनहाय दालायखौहाय बे फुलखौ। मोनहैथारनोसै दा। मालाय माइफ्राबो जा मोजां जादों नै बिसिनिथिंजायबो। गामि सिंनि लामा हाबबाय। आनैमोनाव थांगासिनो लोगोफोर। जोंनि आनै देरसिननाव आरो। गिदिर गिला जायो बिराद। लामाया मालाय बिफां सारि सारि मोजां आंलायबावसो गामि सिंनियाव। मालाय ना सादों हनै। गामिनिबाबो मालाय नुवाखै बिफांफ्रा जि मोजां सारि सारि जि मोजां मोनदां लामाखौ। ओरै फारसेथिं सारि सारि बिफां। बिराद ना मोनोगोन बेवहाय। मालाय ना सादों, ना मोनसोगारोदां बेवहाय ना थाग्रा नुखायै जायगाखौनो। बारलि मोनो होनदों खावै। गामि सिंना मोजांबावसो थान्दा। अमा फिसायावसो नै। सफैबाय नै। ओंखाम जादों आमाया दासो। मैथा बागान। जोथोन लानो ए। हाब बानलु बागाना नै। फिथाइया मालाय जि मोजां मोजां दंबावोसो बानलुआ। बानलु खानानै हरनोसै नै जोंनो। मिनिलायदोंसो बानलु खाग्राया नुहुरला बानलु खाग्राखौहाय। थौहाय थांनि। खुमब्रा गोमोनाबो नै आनैमोनना। ओजोंसोसो गायदों मालाय। बिबै फिसौ खादो दाना। आं बारलांला। दै लोमाना आराम थादों ओंखायनो बिफाङा। थाम्फैयाबो हले दंखासोगारो। जा मोजां मोजांखा दाउफ्रा। थाबायखानांगौबो एसे एसे। नै बेखौ लानानै थांनोसै। अरस'हैनायसै न'नि थाजा थाजा बानलु। साब्रैसो बिनानैसो लाफानोसैनो गावबो। आस्थे आस्थे माबा थाबायथाराबाबो जारलाखा थाबायखानांगौ एसे एसे। ओरै फैदो ना सानैखौ खेबहोदो ओमफ्राय। जोंनि आनै देरसिन बियो बाबानि बिब' नैबे आमाइ। थान्दा बाजाराव फैदों नालाय जोङो आनै मोननावहाय। ज'जों थानाया माथो बिबैजों थानायालाय। भिडिअ खालामग्रोदो। मानसिफ्रा रेडि जोबखाबाय नामा जोंहा। ओजों जाया। बन्द' मोनबा थाहैदो। थादो आमाइ। ओंखामफ्रा जानो हानायखौ आराम मोजाङै जा। बाय बाय। बन्द' मोनबा थां बन्द' मोनबा दुर्गा फुजायाव। थांफिननोसै लोगोफोर थांफिनसै न'आवहाय।
थान्दा बाजारसिम थांफासै ना आनैयाबो मैगं लायनो बायदिसिना फिल्ड दं नालाय आराम बल गेलेनो मोजांथार गामिफ्राव बिदिनो जि नायदों बिमाया नायै नायै अनजालि माबानि समायना फोनांगासिनो बिसोरनो थांबाय जारलासो जानोसै आंहाबो थांनांफिनसिगोन बुधबाराव जाया आरो नैबे गामिनि बाजार थान्दा बाजार होनो आरो जों बेयाव हाबनायदों मा मोनो होननानै नाथाय दिनै फुङावसो जादोंनो आरो बुधबाराव बाजार जायो ओंखायनो बेलासियाव गैया जेबो बांद्राय फानथ'वाखै आरो आगोलाव बेजों दखान जाजोबोमोन माथो गैला दा माखौ लानो अमानिखौ मोनबा लांसै पेकिं नैबे अमानिखौहाय मोनबा पेकिं खालामना हरदो गामिनि दखाननि जानायसै लोंनायसै दा नै जों जयमा बाजाराव हाबदों आरो मा मोनो नायदोंमोन नाथाय जेबो गैलामोन बिदिबा आंनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर